खुलुमबाय बयखौबो, आंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफा गासैखौबो बे निताराम नार्जारि इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो खृष्ट हारि साफ्रोमखौबो आङो आंनि गोसो गोरबो जिउ आरो सिबिनाय खुलुमनायखौ सिगां जासिग्रोबाय। खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोर, जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनि। दान्दिसे सम जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनानै जोङो लानि। इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनायाव जोङो बानो नाङा, जोंनाव मेंनाय थानो नाङा। मानोना जोङो बायोब्ला जोंनि गासै मुलाम्फाया फैनो नागिरा। मानोना जोङो मुलाम्फानिफ्रायसो जोङो जामलांनाय दङ एबा लांखार जानाय दङ। बेनिखायनो जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो बानो नाङा। जोङो बानानै थायोब्ला एबा मेंनानै थायोब्ला जोङो बे सैथोनिफ्राय एबा जोङो गाहाम बोसोननि सोलोंनायनिफ्राय जोङो गावखौ जोङो उदायै जोङो साननो हायो। मानोना जोङो इसोरनि फिसा जानानैब्लाबो जोङो मानो जों इसोरनि सिगाङाव उदाया, बे मोनसे जोंनि सिगाङाव सानलु फैयो। खृष्टआव अनलायग्रा बिदा फंबाय, बिमा बिफाफोर, अब्ला आं गोलाव खालामलिया। दिनैनि बोसोनखौ आङो फरायथिनोसै आरो नोंथांमोननो आङो खिन्थाहरनोसै। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाबनि 3 बालाब 25 सिरि आरो 26 सिरि। मोनबायबा आङो जिसु खृष्टनि मुङै आं फरायनि। दहमै संहार जानाय बारहुंखा बायदि दुस्थ'फोरखौबो जेबो गिनांगौ गैया। मानोना इसोरानो नोंखौ बेंगोन आरो नोंखौ खैफोदाव गोग्लैनाय हाखराव बियो नोंखौ माब्लाबाबो लांथारनाय नङा। जिसुनि मुङै आमेन। अब्ला आङो इसोरनि बोसोनखौ गुसुङै बिजिरनायनि सिगां आङो नोंथांनियाव खावलायनो सानदों। नोंथाङा गाज्रि मोनाब्ला आं नोंथांखौ बुंनो सानदों। मानोना बे चेनेला गोदान चेनेल, बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ, हेफाजाब नांगौ। बेनिखायनो नोंथाङा भिडिअखौ नायगासिनो दङब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो। आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानैहाय साबस्क्राइब खालामनानै होदो। अब्ला फै इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनि। दानो खृष्टनि अनलायग्राफोर, जोङो दानो खोनाखाबाय, मिथिखाबाय। दहमै संहार जानाय बारहुंखा बायदि जोंनि गेजेराव फैब्लाबो जोंहा बेयाव जेबो गिनांगौ गैया। मानोना दिनै फोरबुआनो नोंखौ बेंगोन आरो बियो नोंखौ खैफोदाव थांनाय एबा हाखराव गोग्लैहैनायनि उनाव नोंथाङा दि बेयाव जोबस्रांहैनांगौनि जायगायाव बियो नोंथांखौ थोनहरनाय नङा। मानोना बियो गावनो बेंगोन, गावनि आखाइजों बियो बेंगोन। मानोना दिनै नोंथाङा इसोरखौ मिथिगौ, इसोराबो नोंखौ मिथिगौ। नोंथाङा सानफ्रोमबो इसोरखौ गोसोजों गाबज्रियो। नोंथाङा दिनै सानफ्रोमबो इसोरखौ लिंहरो, आर'ज खालामो, गोसोआव लायो। दिनै इसोराबो नोंथांखौ मिथिगौ। जेरै नोंथाङा इसोरखौ सानफ्रोमबो गोसोखांदों, दिनै नोंथाङा सानफ्रोमबो आर'ज गाबो, सानफ्रोमबो दिनै बाइबेल फरायो, सानफ्रोमबो गोसोखाङो, मोनायाव, फुङाव, सानजौफुआव, जेरावखि जायखि जेरावखि थाया मानो, दिनै इसोराबो नोंथांखौ बेबायदिनो गोसोखांगोन। नोंथांखौ आद्रि जानाय लामायाव लांनाय नङा। नोंथांखौ दिनै आद्रि जानाय, संहार जानाय लामायाव एबा खैफोदाव नोंथांखौ लांनाय नङा। बियो दहमै संहार जानाय बारहुंखा बायदि फैनायाबो दिनै नोंथांखौ बे बारहुंखानिफ्राय इसोरा नोंथांखौ लांगोन एबा नोंथांखौ आदोर खालामगोन आरो गावनि जायगायाव बियो फसंनानै बियो दोनगोन। माब्लाबाबो जोङो गिनांगौ गैया। बाइबेला बुंदों, जोङो इसोरखौ गिग्रा साफ्रोमबो जोंहा संहार जानायनि जोंहा जेबो गिनांगौ गैया। खृष्टनि अनलायग्राफोर, आंनि बिमा बिफाफोर, आंनि बिदा फंबायफोर, आंनि बिब' बिनानावफोर, जोंहा मा गिनांगौ दङ अनलायग्राफोर? जों इसोरखौ फोथायब्लानो जों गासैब्लाबो आंखालब्लाबो जोङो मोनजागासिनो दङ। जोंहा उखैयाखै, जोङो दै गांदों, जों मोनलोंगासिनो दङ। जोंहा गस्ला लंपेन्ट गैया, जोङो गाननो मोनगासिनो दङ। जोंनो अखा नांगौ, जोङो अखा जोङो मोनगासिनो दङ। जोंनो बार नांगौ, जोङो बारनि गुसु जोङो मोनगासिनो दङ। खृष्टनो अनलायग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर, बाइबेला बुंदों। जोंहा जेबो गिनांगौ गैया। दहमै बारहुंखा बायदि जोंनि सिगाङाव जोंखौ बेंखन फैयोब्ला जोंहा जेबो गिनांगौ गैया। दहमै जोंखौ दुस्थ'फोरा जोंखौ संहार खालामनो फैदोंब्लाबो जों बिसोरखौ जोंहा जेबो गिनांगौ गैया। नोंथाङा उन्दुनाय बिसनायाव नोंथाङा मोजाङै गोदो गोदो उन्दुलांनो हागोन, मानोना नोंथांनि बिसनायाव फैनानै गोथार आरफ'आनो नोंखौ बेंफैगोन। बियो नोंथांखौ माब्लाबाबो संहार जानाय लामायाव बियो नोंथांखौ बियो खोख्लैथारनाय नङा। खृष्टनि अनलायग्रा बिमा बिफाफोर आरो बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, आङो इसोरनि बोसोनखौ आङो मा गोलावथारै आं बुंनो रोंबावनो? इसोरनि बोसोनखौ आंनो जा इसोरा आंनो टेलेन्ट होदों एबा आंनो गियान होबाय, बे गियानखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बाहायबाय। आंनि गियाननि बारा आङो बिनि बाहायनो हानाय नङा, मानोना इसोरा आंनो बे बोलोखौल' आंनो होदों। मानोना बिनि थाखायनो आङो इसोरनि बोसोनखौ आङो जा रोंगौ आङो नोंथांमोननि सिगाङाव आं बिजिरबाय। नोंथांमोना आरो खनसेबाव खेबसे फरायफिननानै नायफिननानै नोंथांमोना गावसोरनो बिजिरदो आरो नोंथांमोना सोरगो रायजोनि थाखाय थामथिम जादो। आरो गोरोन्थि जालांदोंब्ला आंखौ निमाहा खालामो। जिसुआ बाख्नाय जाथोंसै। Thank you.